खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 9 सेप्तेम्बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि जेखि हाबा मावा मानो मोनसेबो जाफुंनाय नङा, गोसोआव गोबां दुखु मोननांगोन, गाज्रि सान। वृष राशि मुलाम्फा गोनां सान, गोबां रां आखायाव फैगोन, गावनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। मिथुन राशि खामानि मावनो थाखाय गोबां खाबु मोनगोन, गोसो होनानै मावोब्ला जाफुंसारनो हागोन, जिउआव दावगालांनो लामा मोनगोन। कर्कट राशि नखराव दावराव दावसि जागोन, गोसोआव दुखु आरो असान्थि मोनगोन, जेंना गोनां सान। सिंह राशि सोरजोंबाफोर गोरा बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोआव गाज्रि मोनगोन, सांग्राङै सोलिनाया गोनां। कन्या राशि लोगोथिनि सोमोन्दोआ बांगोन, बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन, गाहाम सान। तुला राशि गोसोआव मोजां मोननायनि सानस्रिया जायगा लागोन, गावनि जिउनि आंगो लोगोरिजों लोगो मोनगोन, रंजा खुसिजों साना बारलांगोन। वृश्चिक राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ, सुथुरा जेरैथिंबो साग्लोबसारगोन, सांग्राङै सोलिनाया गोनां। धनु राशि गोजान लामा दावबायोब्ला सानै हयै आगान सुरनाया गाहाम, गिदिर जाब्रबथाय जानो हागौ, गोबां दुखु खस्थ' सहायनांगोन। मकर राशि गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों आनजादाव गोबां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हागोन, नखरनि आरो ओनसोलनि सुबुंफोरनि अनसायनाय थुलुंगा मोनगोन। कुम्भ राशि नंखाय दाय साजायनानै गाज्रियै बानस'जानो हागौ, गोबां दुखु दाहा सहायनांगोन, सांग्राङै सोलिनाया गोनां। मीन राशि गावनि हास्थायनाय लुबैनायफोरखौ मोनफुंनो हागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।